आगै फै चिं सिखि सिखि पय गोसो थोनाय दंमोनब्ला गोजां बोथोराव गोबाखब उन्दुगौमोन। मा खाफालब्रा आंनिला गोसो थोनायबो गैया गोजां बोथोरावबो ओरैनो बारग'हरनाङो। इन्टारेस्ट जागोनलै बेफोरबायदि दंफां सायायाव जरा दाउफोरा जेरै थायो जोंबो बे दाउफोरबायदि जरा थानो मोनोमोनब्ला Oh my God! गोसो जायो दाउफोरबादि उदाङै बिरग्लांनो। What? बेफोरबायदि रोनावलाबायनाया मोजां जागोन बे फाग्ला थाङा सिगां थाङानो थैद जायालै बे। रुको जरा सबर करो फस्थायगोन आंबो फस्थायगोन नङाब्रा फोथायगोनसो होनदां। आंबो फोथायगोन एबार सासे सिख्ला बमब्रायगोन आंबो बालाबारियाव बमब्रायनाय बायदि। Oh my God! मोना जादोंना रौ बे बैसागु फांसनाल' फैग्राथोंना साला अब्लानो मा सासेल' साबबाखौनो लागोन आङो साबबा। बैसागु फांसन फैबाथाय साबबाखौनो लागोन आङो साला दा सासेबो गैया दा रौ फैग्रोथों। बैसागु फांसन जाब्लाना सिख्लाफोरा ओरैबायदि बुंगोन हेलौ आदा आंखौ लांफैसै बैसागु फांसनाव थांनो होनाब्ला उफाय गैया सिख्लाफोरा गारि गोनां मानसिफोरखौहाय गावसोरथ' थांनो हाखाया मोजां मोननायजोंबोथ' सासे सानै दानि आजिखालि लाखाया सासे सानैल' सानै साथाम लाखायो बैजों थांनो हाले अब्ला जायनाव नाम्बार थायो जायनाव गारि गोनां थायो हेलौ आदा आंखौ लांफैदो होनगोन अब्ला आं बे समाव समझ रहे हो गारि लानानै बारलायलांबाय आङो ओमफ्राय सासे फस्थायनाय मोनसिगोनलाय। मोजां नङालै बे रावफोरा जाबायलै लोगोफोर नोंथांमोन नेक्स्ट भिडिअखौ नेबाय थादो लोगोफोर लाभ इउ गाइस।